te jorani news channel no belai kheno tini phungkusang jorani ani kha kaham norno ya phalo puilan te norni channel ni bisingtui ang chini Tripura ni joto borno no taklai 23 ni je election assembly election o jagani je result angkha somehow just pankha aboni bagai kaham kerengke pailei manmani bagai jotono na hambaya phalo tabuk je nung sungmani obo bahai ma tongkha angkai angke to obon sanai everything happen for good jengmani no jeng kaham nini wansuk nakha bo wansuk mananai abono niyom jeng jotono saimano 16 tarik February 2023 chini assembly election angkha যথারীতি চিনি Tipra Motha ও 41টা আসনো ক্যান্ডিডেট দেখা 20টা তো চিনি এসটি সিট গাইতে 21টা তাই 21টা জেনারেল সিটও বাইনো তাকলাই Tipra Motha এসে আঞ্চলিক পার্টি ও ক্যান্ডিডেট দেখা जों किसा चिनि आसा दंमानि ते किसा गोबां मानानो 16-17टा फन मानानो जों वानसुकमानि किन्तु बिसि फेरलायलिया Tipra Motha 13टा मानखा गाय जोंहाबो तो जतन साइमनो Tripura जतन साइमनो Tipra Motha फार्स्ट टाइम Tripura नि इतिहासो एसे आंचलिक पार्टी एকক भाबे केबो बाय आन्डारस्टैंड थांगिया केबो बाय अलायंस थांगिया ओइ ताकलाय अबनो पुइला ए Tripura नि इतिहासो आंचलिक पार्टी 10 नि ऊपर मानमानि एवं 13टा सीट मानमानि अबनो पुइला सो आबन बागै जों बेलायखनो प्राउड एकदिके प्राउड फिल माखायनाय ओंखाय दिनै तेकायसा आसा दंमानि ओंखा ओंखाय जों मेजॉरिटी फाननानै मानो याखबा किंग मेकर नि मान निजों दा वानसुक मानि किंग मेकर के तो हाय जे एक्चुअली साइमाली आबतिखाबो फैक्टर बाहायनो थांगा जों वानसुक मानि काय जे Tipra Motha अबयस्य जस्ट केपानो अब केसे फैक्टर नि मानानो याखबा ताकलायनि 2023 नि असेंबली हेंनानि चान्सेस दङ नि जों वानसुक लायमोन किन्तु अब Fortunately, unfortunately, abo jengmani everything happened for good. Thaching Osaka. Gai jeng joton saimano ajagai BJP mangka 32টা gai chini CPM te Congress borok seat sharing ke baslaimani borok mangka jotoi 14টা. এইভাবে abo haikhlaino chini 60টা বিধানসভানি result jeng nukha. Gai tabuk kokhay abosi result out angka 2 tarik March tini already 4 tarik 2 tarik March ni सारिक निसिमी तिनी 4 तारिख जरा ताबुनि जरा पर्यन्त गोबां मा जागा जे भायोलेन्स संगाय तमानि अबनतिसे बेलायखनो वाना मासिंचा किरिमा सिंचा बेलायखनो बखायोबो तामनि बागै हिमालय गणतन्त्र रायदो जतनो अ जागा गोबां मा कैंडिडेट बासालायखा जों नुखा अ जागा सुदु त्रिमुखी जिमिंलिया गोबां मा बीजेपी निनि बीजेपी तारपरे Tipra Motha CPM Congress borok baglai sitcher ke basalaka abono kari bahaino gণতন্ত্রের রাইদো তংনি गोबां मा जागा जों नुखाको एकटा जागाबो जे आ जागा निर्दल रक बासालायमोन इंडिपेंडेंट बासालाय ए गणतन्त्र राइदो बासाना मुसुङा बासा सिनायनो बासानाय बासाखांके पासंनाय फेलंनाय डिफिटंनाय केबोबा गप्लायनाय अबनो रक साबोय जदि अबायके भायोलेन्स संगाय तंगांकाय Tripura ni गोटा राज्यनि हामकरे बरक आंगाबो सोंना मुजुं हायजे जे भायोलेन्स खायने रं थान जे सापा नंथुं जे कोनो पार्टी फानंथुं भायोलेन्स क्लाइमेट हिंका आनि व्यक्तिगत तरफ থেকে आं बेलाय चाजागिया being a खरकसा बोरिंनि बांगाबनो चाजागिया खरकसा Tipra Motha लीडर नि बांगाबनो चाजागिया ओंखाय टोटली आं भायोलेन्स अगेन्स्ट कक साना मुजुं भायोलेन्स लाइमान हिंकाय आबो खनो जाय तामनि बागै हिमालय राजनीति खलायलायो जों चिनि हा दफा बरकनो सेफ खायनान बागै रक्षा खायनान बागै बंनि अधिकार रक्षा खायनान बागै मानथाय सकथाय एभ्रिथिं चिन डेभलपनि बागै आबोनि बागै खलायलाय दंमानि आ जागा पाइले खांकाय नियाखबा चेन खांकाय अबायके जे खलायलायमोन ओ बेलेखन जाया हायसे अबाय तुमुं स्टपिंगया रीति मतबो जदि कन्टिन्यूङै दंखांकाय जों आ जागा निनि राज्यनि हामग्राय तो गरैनो जों साक साक नक नखुंनि हामनानि जानानि बाय न जागावने कमी थंमायसो बेलायखनो जिन बर बिरिमानो गबन बागै आं ओ भायोलेन्स रकमाना बेलायखनो अपोज खायनामो जों एवं जारा खलाय दंनाय इनभल्व बंगि दंनाय आ जागा जे इंटरेस्ट जोंनि दंनाय रनां बि नम्बर अनुरोध खायनामो जों
gobokna muchung ani khabai koina muchung bong thani please abon nor stop khaidi tam bagan je khainai ebong khaijangnai বিশেষ করে আং যে খানামানি তিনি ফুংজরা তৈ বা নুখা সোশ্যাল মিডিয়া মিচিংতে চিন বড় বংলাই দङ বংনি বড় চিন বড় বংলাই दङ এই ওই চিনি রাজ্য বা চিন স্টেটও जों बाहाय কি दंसिनाय বলে ওয়ানা মাসিং যাও दङ তাও হাইছি অবন আং রিকোয়েস্ট খাইনা মুচুমানি যত চিনি বড়নো চিনি ববাগ্রাবো যেহেতু বারবার মেসেজ রি दङ অবাই जेंमानि অব কাহাম नंखा আর এত ব্যর্থ কাবো গয়া जों जदि सेटिसफेक्शन नों याफानो जों साइमानो चिन टिप्रा मथा आं थाइजों मोसाखा 13टा मानखा जों प्राउड खाइमान अबनति फर्स्ट टाइम रिजनल पार्टी अफ हाइके ताबु विरोधी बेन्च जों आचोगि मानो साइमिया चिनि जदि कपाल हांपे तो तामदानिनो ओंखाय जेहेतु इलेक्शन बिफोर इलेक्शन चिनि सेंट्रल गवर्नमेंट जोंनो गोबां मा अनेक किछु रनानि ने बिनि चाप अब अलरेडी ड्राफ्ट होङि दङ ओंखाय आकक तो जों चिनि महाराजा बाय चिनि सेंट्रल गवर्नमेंट बरनि तो कन्टाक्ट तंगिफान मानो हयतो जेहेतु जोंले बंथनि साननाय बर जोंनो रनाय कम्युनिकेशन तंगिफान मानो जों आबो मानखांगे तो चिनि प्राय चिनि सेपारेट स्टेट मामोन समान नंनाय ओंखाय आबोनि बागैनो जों माने जों मा बुजिथाय हायसि जों मा बुजिथाय ओंखाय जों साकमा थाताय शुधु जे वायलेंस खायनाबो चिमि जारा वायलेंस खाय तंनाय साधारण आम जनतानो बां रिक्वेस्ट खाइनाम जों अबर स्टप खाइनान बागै जत लागो फाके जाव एव आं थाजों सामानि जे जोंनि जे एग्रीमेंट लाइ दङनि रिटेन एग्रीमेंट लाइ दङ आबनति आं जत दुख साइमानो जोंनि महाराजा नम्बर से कल खालाय दङ सेंट्रल गवर्नमेंटनि थेके महाराजा सावतावाना दि जों एकटे किछु मानै दङ मानान फाजों थां दङ महाराजानि स्टेन्ड कबनो जोंनि महाराजानि स्टेन्ड कबनो जे যতদিন পর্যন্ত চীন এগ্রিমেন্ট পেপারও সইং লাইয়া সাক এবং চীন দাবি রক মাইয়া সাক ব জাগাও গভর্নমেন্ট থাঙ্গিয়া ओंखाय बोसोरगरति कबितो साइमिया तामय किसे बिचार नुकमानि जे ओ जागा चिनि 30% बरक नय अर्थात चिनि एसटी टिप्रासा बरनो बात खाइ बाहायनो ओ जागा जदिও बरक सिंगल मेजॉरिटी माखा चिनि ओ जागानि भारतीय जनता पार्टी याखबा बीजेपी बरबो जोंनो खिबि सामुं खाइ मांगला जों जदिও फैक्टर नुमाय फानो ओंखाय आबोनि बागै आं आसा खायो बरक बाहायनो जथेष्ट चिनी प्रति सिम्पिथिंगानो बरबो चिनी मानथाय सप्ताहर प्रति बरबो जेहेतु बंग इस्तेहाराव कगजा बंगनि निर्वाचन इस्तेहाराव कगजा गोबांमा रोनानि बागै चिनी एडीसी गवर्नमेंट नो आबरक मान खांगे तो जों बाहायनो आसो चिनी बो हामनि आं खाने आं वाचु गेछि मोटामुटी काहाम नंखा रिजल्ट न तै आं आसो न सानामो जों आनि मते खाय जों ताम हिनचिने बनो किसापन मायनि स्लाइड तो जों चलिखा एकदम माया नसलाय बा विरोधी बेंच आचुंनाय फाना जों जदि माया 10 नि तलांगे निचे मांगला खमो ताबो तो जों विरोधी बेंच अवश्य आचुक मानाय जोंनि विरोधी दल नेता थि खायजानाय दलीय तरफ থেকে एसो आबन बागै आं मोटामुटी ओभारअल अबन गाहाम होइनो मा सानाय हेसि मैडम कृष्णपुर रो सक्सेसिव जे काइसे रिजल्ट मानानि बागै नरक बर जतनो साइट अफ लाइक हार्ड एंड सोल ट्राई लाइक आबुनि यागुलो फारो मोटामुटी आजागाव सक्सेस लिया न मानता गावनि बोले अखरि फाइमाले ओके एमन तामो लेक टंगा नरक ताम वन सुक ताबुक आफ्टर रिजल्ट आउट नरनि नाम साम रुक जाका कृष्णपुर चिनी कृष्णपुर आबो एसटी सीट 29 कृष्णपुर आ जागाव आं जेफ्रु तिप्रा मथाव हापाकेनो महाराजा न दायित्व का एसे ऑब्जर्वर क्लाइन होका आरो थांनि सानफाय एवं महाराजानि अर्डार न केरि खलाई आं थांगा आनि मोस्ट ऑफ टाइम आं कृष्णपुर न सामफाय के ओंखाय आ जागाव जोंनि भुटान ओंखाय 22000 सामथिं आरो जनरल भोटार तारपरे 17000 सामथिं का एसटी भोटार ओंखाय एसटी भोटार जे जागा दङ आ जागा प्राय 90% तिप्रा मथानि सापर्टार दङ ओंखाय जनरल भोट गाबोथ आ जागा तिप्रा मथानि सापर्टारनि भोट करे ओंखाय ऑब्वियसली आ जागा जेहेतु जोंनो 17000 बर 22000 के 5000 तो व्यवधान होई दङ आ जागा ओंखाय चिनि ओ जागा दलीय गतभाबे
angaro ke bono phano dai khaina muchungya chini candidate Mahendra Devarma ajagani local jengbai ekta koni no tarne kono একটা গাঁও সভানি ন ববাই আনি ओमफ्राय bo যথেষ্ট হার্ড ওয়ার্ক লাইকা দলীয়গতভাবে जों যতন আরো জাপি কয় লাইকা ইলেকশন ডিক্লার হইমান পরে ক্যান্ডিডেট সেটআপ হইমান পরে আং 3 দিন 4 দিন মতো অসুস্থ তংখা কংরা ইংরে কুতুই খরাং ফাইলিয়া আং যথারীতি 5 তারিখ সিমি 14 তারিখ জরা আজগা আনি ফুল টাইম রেখা যাবো ओमफ्राय जोंनि कायसा बेक थंमान इंका अबनो abo ang ব্যক্তিগত সাইজং বুয়া চিনি ক্যান্ডিডেট বুয়া মানে দলীয়গতভাবে চিনি অবনো ব্যর্থংকা जों যে জায়গা জেনারেল বুট দङ জেনারেল বুটানি এরিয়াबो जों মানে যেভাবে জাপি কলাইয়া না মানে जों আবো কলাই মানলিয়া একদিকে চিনি সময় বেলাখান শর্টংই থাকা ओमफ्राय আজাগাও আর কৃষ্ণপুর কনস্টিটিউয়েন্সি এমন একটা কনস্টিটিউয়েন্সি আবো যে 18 মুরা থেকে আরম্ভ খাই abo pura ajak sana hasuk bolong jata bising nok bor khungsa hasal ekdom pisar jak scatter jak village obohai jaga ar belakhine durgam khub gorib boro rok tong mani sara Triprani gorib gathra mura ro जों joton saimano engai a dur khainani thaka engai sometimes ang sogiya rok borok to thanglai মানে টাইম বেশি নাঙি থাকা হয়েছে আজাga abono ei kom somoyo kuno mote kabar khlaimaya enka ayang chin borongno kabar khainani thangte enka election se phai thanga जों chini general area o जों habui se malia sana ko 1% 2% pan se जों habui mali nini প্রশ্ন ke hai ang যেটাতে সে রিপিট খাইপিনি প্রশ্ন ন যে অবত ঠিক যে চিনি আঞ্চলিক পার্টিংই রিজিওনাল পার্টিংই Triprani হিস্ট্রি ও অবনো প্রথমবার जों जे बिरोधी बेन्च आसुकनायनि अर्थात बिरोधी अपोजिशन पार्टी को जों आसुकनायनि अबन चिनि मात्र सुजुग जों मानो ताकलायनो आबो चिनि बेलायखेनो खाचुकसा चिनि मायागना महाराजानि दैदुलमानि बिसय एवं चिनि लुकुराव बनो लगिरेखा हायसि आं साइमा मान जरातै लगिरेखा ओमफ्राय आं थाचिंगो अबनो ख्या मेनसन खायगा जे चिनि ओ जागा चिनि रिजार्भ सीट दङ 20टा खायफानो जों 41टा जागा प्रतिद्वंदिता खायगा हायसि कन्टेस्ट खायगा जों 41टा कन्स्टिट्युएन्सि ओके ताबुक नि निसुंगमानिके हाय जे ए 41टा कन्स्टिट्युएन्सि जे जागा तिप्रासा मेजॉरिटी आ जागे जों मानखा आर चिनि तिप्रासा मेजॉरिटी आ जागे जों मानलिया ओके सामहाउ अबो जागा निनि नेशनल मीडिया चैनल रो आबनो अन्तिखेनो सानानि मुसुं जाखा जे ओ जागा तिप्रासा नन तिप्रासा के फैक्टर फाइका आबन ब्लेना सोंमु यस प्लीज ओंखाय एक्चुअली ताकलायनि इलेक्शननि जे व्यूज बा आबनो जों पर्यालोचना खायनाय खांखाय एनालाइसिस खायखांखाय जतनो जार मुसुं दे सालायगा ना जोंबो नुखाबले एडजिट पुलो जों गोबां मा नुखा ओंखाय आं जेटा नुकमानि ओ जागा जे नेशनल चैनल रो बा फातानि मीडिया चैनल जेसे बरनि व्यूज न बर साखा हायसि आंखाव बाकी सानमु जों अकम नुदो बरनि व्यूज बरक जेबाबे नुखा जे न बरक मकलो कलायखा आबेखन बरक साखा ए फिया आनि मकलो कलायमानि गाय ओ जागा जों आसो निनि आनि आंगासो नुकजागलिया दो विशेष के चिन बरक जों तो बोर्ड खाबले जेमनिनि तेलियामुराव आजागा चिनि जों चिनि अभिजित सरकार चिनि तेलियामुरानि टिप्रा मथानि कैंडिडेट बरं गोनां अभिजित सरकार ओंखाय आजागा भोटार दङ चिनि प्राय 10,000 कासाकासि चिनि बरक जतन बोर्ड दगा किन्तु आरो जों बनो बुनि बरकनि बोर्ड यामतेंनिया ओंखाय मेन कखयबसि आं थाचिङावबो साका कृष्णपुरनि मेटार जों जेटा जेनारेल मुंखा तंगमानि पर्सन तंगमानि जेनारेल भोटार जे जागा तंगमानि ओ एलाकानो जों हाबै बरबाय कक सालायनायनि याखाबा बरनो बुजगनानि कनभिन्स खालायनायनि आबो जों दलीय बरबाबे जों जागा बेथुंखा साइमिया बरक जों बाय जेहेतु जों कैंडिडेट से मानखा हाँ चिनि नन तिप्रासा बरसनि बरनो जों कैंडिडेट से मानखा
जों जुदि ते किसा टाइम मानै बरनो जों साइमा खांखाय कनभिन्स खालायमा खांखाय जों किछुटा बुट जों आदाय खालायमानखा जेमन कल्याणपुर नायनिदि कल्याणपुर जेनारेल सीट आ जागा बीजेपी नि कप्लायखा जोंनि बरम गोनां पिनाकिदा चौधरी आ जागा जोंनि तिप्रा मथानि गाया जोंनि बुखुक मणिहार देव बर्मा बाचामानि जोंनि बुखुक मणिहार देव बर्मा जुदि एसटी बुट जत पाइरे बायखांगाय जोंनि जे एसटी तंमानि तिप्रासा बुट जतमानि जतन बनो रखांगा किन्तु पासं हाइसे बो बिसि बुट बाय फेलेंलिया सामान्य किछु बुट बायसे बो ते एक दुइटा सेंटर तुमु तिप्रा मथा लीड खायखांगाय बो सिउर पासं खामु ओंखाय ओ जागांखाय माने जे नेशनल मीडिया जे साना नाय माने आबो सामासे गरो तो बं बरक बुट दियांग जों फेलुं आमतिया चिनि बरक आ जागा जे सिक्सा मेजर संख्या तंमानि आ संख्या जोंहा मानलिया गोबां मा चिनि बरक आरो बुट खायलिया बनो ओंखाय गोबां मानि बिसिंग जुदि जे सिक्सा बुट खाया आबो बिसिंग जुदि 3 भागे 1 भाग माने नन तिप्रा मथा बुट आरो बिसिंग जुदि 3 भागे टोटल 3 भाग खाया आबो 1 भाग फनो जों मानखांगाय जों आ जागा अ सीटनो जों तिख्लाय फाय मानखाम ओंखाय आं नायनि मानि दाबो आं मुइतु करे आं जत जोंनि 21टा सीटो जों जे कन्टेस्ट जे 21टा सरि 41 टान बिसिंग 13टा बादुय जे सीटो जों डिफिट खा आ जागानि मार्जिन नायमानि आसो गोबांनिया जेमन कृष्णपुराव बिसि बुट बायाब्ले 2600 बायसि जों आरो डिफिट थाङो ओंखाय अबियसलि आ जागा बुचिनि आनि फायुनो क्लायो चिनि बिकास माखा गाहाम नंखा बबो मान दाबो सामुं ख्लायनायनि चिनि बरनि बागै बबो स्कुप माखा ख्लायग्रा सितु ओंखाय दाबो चिनि मणिहार अंखरि खायखांखाय बेस्ट खामु तेबो जाखामु चिनि संखा बारि खामु ओंखाय ओ जे नेशनल मीडिया रो जेटा साना नाय मानि आंखाय अबनो हाय हिनचे मा सानाय ओ जागा बंनि तो बर जे नुमान मते बर साका किन्तु आं नुमान मते के इन जनरल ओ जागा जों जेहेतु चिनि आनि हलायमोन आसोगां उंजागलिया जों से आ जागा दखल खालायमानै लिया हाय जों दखल खालायमा खांखाय जों जेबाबे कैंडिडेट नो जों कन्विन्स के तुइ फेमांखा जों भोटार नो तुइ फेमांखाम ओंखाय जों जुदि ते 1 मास टाइम मा खांखाय आनि मते अबंका आनि ओपिनियन ते 1 मास टाइम मानै जों जुदि गाहाम खालाय बरनो चिनि कन्सेप्ट नो बंथानि क्लियर के तुइ फेमा खांके बरसनो बोर्ड खाम कारण तिप्रा मथा कोनो जातिनि बिरुदिया कोनो कायसा सम्प्रदायनि बिरुदिया जों नायमानि चिन ग्रेटा तिप्राले आबो सम्पूर्ण सांविधानिक अधिकार चिनि मानथाय चिनिओ मानथायनो माना थांतिना अ जागानि खरकसा बांगली डिप्राय बुङा बायना क्रिबले बंनि मानथायनो सेगि जोंनो नान आको गेबले चिनि दाबि तो सांविधानिक दाबि चिनि जे ग्रेटा तिप्राले आबो तो बंनि नो सेगि जोंनो आको गया जों जे पेंडिंग जों जे मान थायङै तमनि दीर्घदिन आबो जोंनो रदि आबो तो बरबो जदि जोंहाय प्रब्लेम तंगा बरबो सानि मानो सेंट्रल गवर्नमेंट थानि चिनि नन तिप्रासा बसनि जतने बरबो तो सानि मानो ना बरनि एकटे किछु जदि बर प्रब्लेम नङि तंगा मान थाय मायङै तंगा बरबो सानि मानो हायछि ओंखाय चिनि सेंट्रल गवर्नमेंट के चिनि गार्जियन हाय ओ जागा चिनि जे गोबां राज्य तंनाय रक भारतनि गोबां राज्य तंनाय रक सुदु जों सिमिया गोबां राज्य दाबो जोंहा सेपारेट सानायबो गोबां दङ बरबो सानलाय दङ जे तारमाने अब नर्थ ए या जे बरनि नो सेगै जोंनो दाबुया आबन बागैनो आंखाय सम्पूर्ण भाबे जागा जों तिप्रासा नन तिप्रासा तमनि जों बरनो ताबुसक जरातै जों कन्विन्स खालायमेखौ केपाबल इयाखौ जों कन्विन्स खायना थांतनि सो आंगा जागा निनि आनि हलायमान आंगासो बिसि बिश्वास करि हायछि बायथाखौ थांते मेडाम बायथाकनि सोंमुंथाय सिलायमुंगो बरम गोनां बिकास देबरमा बंखा खरकसा ग्रेटर तिप्रानि डिमान्डिं तिप्रा मथानि वार्का बिनि फेसबुक लाइव बसाका ताकलाय जे पावर ऑफ फाइमालिया ग्रेटर तिप्रानि डिमान्डिं तिप्रा मथा आबोनि मेन कारण के बसाननि साइतोखा कैंडिडेट सिलेक्शन न ताम सारमुसुं निनि मते निनि एनालाइसिस अब बुंसुक जातै जुक्ति जुक्तंना ताबुक तो सोशल मीडिया एमन पावरफुल केबनो हिन्नानिबो गारि भारा खरच खाय थारा नांलिया मालायनाबो नांलिया ओंखाय जस्ट मोबाइलाव कायसा बा फेसबुकाव थाङै कायसा साराव रखाय नङै थाङो बिकाज बिनि वान सुमान मते बसाका आंबो नुखा किन्तु आंखाय अ जागा
যেহেতু যত ক্যান্ডিডেট সিলেকশন হয়তো সিলেকশন খাইনাयनि सिगां কিছুটা চিনি बिसिङाव आरो चिनि महाराजानि राजबारियाव बिरिं लायखा कैंडिडेट सानलायखा थांलायखा फायलायखा अनेक बिरिं खानि खानाव যদিও आं थांलिया आंथ' लुबैलिया जितु যত কিছু महाराजानि कनसार्न बायनांगौ आबो जेहेतु चंगिर मानि आंहा जागा जे चिनि बिकास सामानि बिनि बागै हायंगो फनान बागै हायंगो आंखाय आ थिउरियाव आं बिश्वास करे आ थिउरियाव आंखाय बिश्वास करे आं जेहेतु महाराजानि बेलायखौनो बिश्वास खायो ट्रास्ट खायो आंनि निजिनि साकनि सोलायफानो बन आं बिश्वास खालामनायनि बागै बो कैंडिडेट जाटार माने निश्चय बिनि कैसा प्लान दंना बो जे प्लान खालामनो थतिचिन कुन डाउट करे जासबां खालायदों बो हानि बोबाग्राङै हानि बागै गोसो जराते साकथारि सामख्लाय दङ साना थाङे तो बिनि निजिनि बागैया बो ताबो बो साइ दङ आं निजिनि बागैया ये चिनि बागैसो बाहाय खालाय दंमानि बो केबो बाय बिट्रे खालायनायनि बिनि मानसिकता करे जे खालायमानि चिनि समग्र गोटा तिप्रासान बागै न काहामनि बागै बो खालायो ओंखाय आबो चिनि बिकास हयतो बिनि मतेके बो साका किन्तु आंनि मते ओंखाय जेहेतु जत कैंडिडेट जस्ट खापायनखा जे कैंडिडेट माने र आजागा जतन महाराजानि कनसार्न दङ ओंखाय आंखाय महाराजानो बिश्वास खालामनायनि बागै आं केबनो ब्लेम खायना मोजोंनि आजागा बाहाय हामबाय